इमान गिदिर गिदिर आसि। आं लाइन दं होननानै सार्जार लाना फैलायदों। लाइन। ओइ सेंग्राफ्रा हारिमुनि दाहाल थुंग्रि दानगासिनो दं गयनि। दासो जागायदो ओइ बिखनलानि न'आव फामुआव। हेलौ गाइसमोन। साजेन गयारि कालसारेल सेक्रेटारि। नै एसे माबायाव दङ। बिदि जानो सान्दुं उसुरलै गेदेर। दोनथ'दो आङो बैनिबो दंथ' दामालाव दं नि। र' थिखांना हरनि रनसोनो खाबसे खाबसे। नै बुस्थुआ मा जागोनलै बिदा सयथाल'लै। ओरै खालाम। बस'नांगौ। खेला गेलेनो थांनो मानि जानाय। गावनाव।